हेलौ खुलुमबाय दिनै आं दख'नाखौ एकटा गोदान लानानै फैदों नोंथांमोननि सिगाङाव आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट बा जोजासिम नायलांबाय थादो होनबालायथ' आं भिडिअखौ दा स्टार्ट खालामनि बयनिबो फेभरेट कालार मेरुन कालार बेनिफ्राय स्टार्ट खालामनि सिगाङाव बानायदोंमोन बिराद हेभि डिमान्ड थ' बेखौ आरो बानायफिनबाय आं बयखौबो समायखायो बे कालारा बिराद स्टेन्डार्ड मोजां कालार मेरुनाव मेरुन कन्ट्रास्ट उइथ गल्डेन मिना जा मोजां बिराद मोजां कालारा स' गर्जियास बेबो हेभि डिमान्ड बे जाबाय मेरुन कालार बिदि जागोन मेरुन बे गोदान ओंखारदों ओमफ्राय नेक्स्ट मोनसे बेबो बिराद स्टेन्डार्ड कालार बेबो एसे एजेड मानसिनि थाखाय बिराद बरिया जागोन आरो सिख्लाफ्राबो गाननो हायो आं बिदि होनाखै ओमफ्राय आंखौ बिराद फसायदों बे कालारखौ गोदान ओंखारदों दिनैसो फार्स्ट ओंखारदों बिराद बरिया बे कालाराबो बिराद स्टेन्डार्ड एकदम कुलखा कालारा बेयाव रलेक्स होआखै आं खाथिनिफ्राय नायदो गुफुर ब्लाउसजों बिराद समायगोन माने ग्रेयाव बे पार्पल एन्ड व्हाइट लागायनाय बिराद बरिया मेगनाव गोलैयाखै खिन्थु रियेलाव नायबासो हमनो हागोन आरो नोंथांमोन बिराद स्टेन्डार्ड कालार बेबो एसे आनकमन कालार बेबो ग्रे विथ पार्पल एन्ड व्हाइट मिना बे गोदान ओंखारदों स्काई ब्लू बिराद कुल कालार स्काई ब्लुआ बयनाबो फेभरेट कालार एनि सिजन एनि टाइम बे सोलिखायो बे कालारा स्काई ब्लू एन्ड पिंक मिना बेबी पिंक मिना नायदो खाथिनिफ्राय बिदि जागोन ओमफ्राय जोमग्रा बिराद फ्रेश कालार बेबो फ्रेश कालार कुल फ्रेश मोजां आगराबो बिराद बरिया ओरैहाय खुन्दुं सुन्दुं गैया स्लिमखा मोजां स्काई ब्लू with baby pink मिना बिदि जागोन बे मेहेन्दी कालारा दा सोलिगासिनो दङ आं सिगांनि स्टकआ जोब्बाय थ' गोदान आरो बानायफिनबाय आं बेखौ सोर मोनाखै अर्डार खालामनो हागोन मोनसे स्टकआ जोब्बाय दा सेम टाइपनि एसे आगरफोरखौ एसे सोलायबाय बेल' बाकिया कालार कम्बिनेसन आगरनि कम्बिनेसना कालार कम्बिनेसना सेमखा एसे डिफारेन्स जेबो माने हमनो हाया बिदि सिगांनि बादिखौसो नांगौ बिदि होनबालाय दा गैला सिगांनि बादि जोब्बाय बेबो बरियाखा बेबो मोजां बे जाबाय सेकेन्ड लडा थार्ड लडबो सफैगोन फर्थबो सफैगोन नोंथांमोननि डिमान्डनि उपराव जों बानायो ओमफ्राय सोरनि बिदि गोसोआव दंखायो आं मेहेन्दिखौ मोनाखै दाबो गाननो होनबालाय मोनगोन बिदिनो आं बानायफिनबाय थागोन नैबे जाबाय बे गोदान स्टकआ
पिंक ब्लाउसजोंबो गानजायो ओमफ्राय एक्सुवेलि बेयाव ब्लेक दङ आरो पिंक दङ मिना पिंक मिना बिदि मेहेन्दी बे जाबाय मेहेन्दी ओमफ्राय नेक्स्टआ जाबाय प्रिमियाम क्वालिटिनि बे बिस्कुट कालारा बेखौ आरो बानायफिनबाय आं बेबो सिगांनि डिमान्डनि उपराव आं बिदिनो माने बानायगासिनो दङ रिपिट खालायगासिनो दङ माखासे दख'नाफोरखौ दाबो अर्डारफ्रा जोबाखै नालाय स' बेखौबो लानो हागोन बिस्कुट कालारा सफैबाय बरिया कालारा बेबो बिराद स्टेन्डार्ड जा मोजांखा फुलखा कालारा एकदम स्टेन्डार्ड बिस्कुट कालारा बेनो अर्डार खालामनो हागोन ख्रिस्टमास दुर्गा फुजानि थाखाय बिदि लानानै दोनखा दानिफ्रायनो सिजन टाइमाव दावराव जायो सोरबा मोनगोन सोरबा मोना बिदि थायोना बिस्कुट कालार ओमफ्राय आरो मोनसे फैदों बेबो प्रिमियाम क्वालिटि बेबो मोनसे प्रिमियाम कटन बेबो प्रिमियाम कटन आरो आलदा आलदा कालारावबो सफैगासिनो दङ बेबो बिराद सुइट कालारा माने फट'आवसो बेरदोंना बेराखै आं हमनो हायाखै खिन्थु रियेलाव मोजांखा बे कालाराबो बरियाखा दिनै बारा दख'ना गैला कয়েকटाल' लाबोदोंमोन आं जा मोजां कालारा बे मा कालार आवजार कालार ना मा होनो बेखौ मेजेन्टा कालार मेजेन्टा कालार बे गानबासो समायखायो जा मोजां बरिया कालारा मेजेन्टा उइथ पिंक एन्ड स्काई ब्लू एन्ड पेरट ग्रीन मिना मेजेन्टा पिसे एक्चुअली बे जाबाय डीप पिंकआव पिंक आगर उइथ स्काई ब्लू मिना एन्ड बे जाबाय पेरट ग्रीन लाइट पेरट ग्रीन बिराद बेरदों बिराद मोजां बेबो कालारा बिराद स्टेन्डार्ड बेबो मोजांखा बे दख'नायाबो बिदि जागोन बे जाबाय प्रिमियाम कटन बिराद गुसुथार दख'नाया गाननो बिराद गुसु लास्ट मोनसे देखायनि आरो गोदान स्टकफ्रा सफैगासिनो दङ दा बेखौनो देखायबाय बे अरेन्ज दुर्गा फुजा कालार बे कालारा बिराद मोजां दे अरेन्ज कालारा जोंना बर'फोरनि बे कालारा बयनाबो फेभरेट अरेन्ज कालार मोजां मोनखायो बिदि कालारफोरखौ अरेन्ज बेल' पद्मिनिया दा मिक्स पाट मोनसे देखायनि जुरि पाट मोनसे देखायनि बेल' आरो गोदान सफैगासिनो दङ बिदिनो आं भिडिअखौ बानायबाय थागोन मिक्स पाट मोनसे देखायनि बे जाबाय गोथां कालार बिराद बरिया दा कालारा गोथां सेस मेहेंदी कालार गोल्डन एंड पिंक लगायनाय
नैबे जागोन ब्लाउज पिस बे जागोन ब्लाउज पिस एन्ड बे जाबाय जुमग्राबो बाटारफ्लाइ आगर एरनाय बे मेहेंदी कालार मिक्स पार्टआवबो आलदा आलदा कालारफ्रा सफैगासिनो दङ नैबे बिदि जागोन जुलखौ बिदि खादों जों पिंक गल्डेन बिदि लागायनाय झुला बेफोर जाबाय मिक्स पार्ट बेफोर जाबाय जुमग्रा मिक्स पार्ट लास्ट मोनसे देखायनि आं जुरि पार्टनि स्काई ब्लू ब्लाउज पिसाबो थागोन बे ब्लाउज पिस बे जाबाय स्काई ब्लू बिराद बरिया बेबो मोजां बेयाव एक्चुअली मा कालार दङ पिंक दङ व्हाइट एंड पार्पल लागायनाय स्काई ब्लू with जुमग्रा स्काई ब्लूआ बिराद बरिया कालार गोलोम बोथोरनि थाखाय नैबे जाबाय स्काई ब्लू ब्लाउज पिसबो थागोन स्काई ब्लू बे पियर जुरि दे नांगौबा कन्टेक्ट खालाम 9101161281 आव WhatsApp खालाम स्क्रिनशट लानानै माखौ फसायदों बेखिनिल' दिनैनि थाखाय तो गोदान बिदि जुरि पार्ट मिक्स पार्ट पद्मिनिफोराव सफैगासिनो दङ आं बिदिनो एसे फिसा भिडिअ बानाय हगारबाय थागोन होनबालाय आंनि पेजखौ फल' खालामनानै दोन आरो इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै दोन इन्स्टाबो फल' खालाम नेक्स्ट मोजां मोनसे भिडिअ लोगो मोनगोन दिनैनि थाखाय बाय बाय गोजोन्थों।